हारिमुआनो हारिनि सिनस्रि हारिनि हारिमुआनो हारिखौ सिनायथि होयो। समाज सिबियारि मिनन मुसाहारिनि मोनसे बाख्नायथाव हारिमु अनसायनाय हाबा। सम आरो थासारिखौ नोजोर बोना मददनि थाखाय आखाइ फोलावदों मुसाहारिया। बे खेबाव बर'नि दोरोङारि दामजु राननानै होदों समाज सिबियारि मिनन मुसाहारिया। गुबुन समाव गुबुन आखुथाय लानानै समाज जौगानायनि थाखाय खामानि मावबोबाय थानाय एबा उदालगुरि जिल्लाजों लोगोसे बड'लेण्ड नाङै गावखौ सासे जाफुंसार राफोद फालांगिरि महरै सुबुंनि नोजोराव सिनायथि होबोनाय मिनन मुसाहारिया सम आरो थासारिखौ नोजोर लाखिना खामानि मावनायखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों। बेनिनो सोलिफु बोसोरनि फैगौ नभेम्बर दानाव जानो गोनां 10,000 मोसाखावरि हान्जाखौ लानानै बर'नि दोरोङारि बागुरुम्बा मोसानायाव बाहागो लानो थाखाय थालिम खालामबाय थानाय उदालगुरि जिल्ला बनगुरुम दख'रा हारिमु आफादनो गोनांथि जानाय दामग्रा देग्रा आगजु जेरै खाम गंथाम, सिफुं गंबा, सेरजा गंनै, जाबख्रिं गंब्रै, जथा जराथाम आरो त्रिपाल गांब्रै राननानै होना हारिखौ दावगानायाव थुलुंगाखां होनायखौ नुनो मोननाय जायो। बेराफारसे मख'नो गोनांदि ओनसोलाव थानाय बर' हारिजों लोगोसे गुबुन हारि हारिसाफोरखौबो समान नोजोरजों नायना ओनसोलाव गोजोन खौसेथि गायसननाय थांखियानो मिनन मुसाहारिनि गुबै आखुथाय होनना फोरमायो समाज सिबियारि मुसाहारिया। लोगोसेनो बनगुरुम दख'रा हारिमु आफादा बेबायदि अनसुंथाइ मोननायखौ गोजोननाय फोरमायो। हारिमुखौ फोथांनो थाखाय नैबे बनगुरुं दख'रा हारिमु आफादा आंनाव बिथांमोना गावसोरनि जिखिनि आंखाल जानानै दंमोन नैबे दा फैबाय थानाय जोंनि नभेम्बर दानाव बागुरुम्बा मोसानायखौ लानानै दिनै बिजेपि सरकारनिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा जोंनि चिफ मिनिस्टारा बिथाङा मोनसे फोसावदोंमोन नैबे नभेम्बर मासाव जोङो बर'नि मोसानायखौ बर' जाथिनि जि हारिमु बेखौ जोङो वर्ल्डआव गिनेस बुकआव रेकर्ड खालामनो थाखाय जोंनि हारिमुखौ बिथाङा मोनसे हारिमुनि मोनसे दिन्थिफुंनाय मोनसे जि बागुरुम्बानि जि मोसानाय बेखौ बिथाङा फोसावदोंमोन आरो बिदिनो जोंनि बे उदालगुरि ओनसोलावबो बिभिन्न जायगायाव बिदिनो दिनै प्रेक्टिस खालामबाय थादों बिदिनो नैबे बनगुरुं ओनसोलावबो मोनसे जोंनि हारिमु आफादनि दख'रा आफाद दङ। बे दख'रा आफादा बिथांमोनहा गावसिनि दामग्रा देग्रा गैयैनि थाखाय बिथांमोनहा बहुद मोसानायाव बा हारिमुखौ फोथांना लाखिनायाव बिथांमोना खस्थ' जादोंमोन। बिथांमोनहा आंनाव बे आर'जलाइ बिलाइ होनायलाय जिखिनि नांगौ जादों बेखौ बुंनायलाय आं बिथांमोननो दिनै मुवाखौ आं बिथांमोननो होफैबाय आरो होफैनानै दिनै आं बिथांमोननो गथायना होबाय आरो बेजों लोगोसे आं जोंनि बर' हारिमुनि जिखिनि जोंनो दावगानांगौ आरो जों बर' जाथिखौ जौगाहोनोब्ला जोंनि हारिमुखौबो जौगाहोनांगौ बे हिसाबै आं उत्साह होनो थाखाय बिथांमोननो आं दिनै बेखिनि जगारखौ आं होफैदों। बेयाव जेरै मा होनगोन जोंनि खाम आरो सिफुं आरो जथा दामस्रि आरो बेजों लोगोसे सेरजा आरो बिथांमोनहा मोनसे नैबेयाव स्टेज बानायनो थाखाय मोनसे न' बायसान्स जुदि दैज्लां बोथोर बिदि हिसाबै बिथांमोनहा त्रिपाल बिदोंमोन आं त्रिपालखौबो होफैनाय जादों। आं बिदिनो आरो फिसा फिसौ जि नांगौ बे आंखौ होफैनाय जादों। राजखान्थिनि होनब्ला भुल जागोन आं थारमाने गोदोनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो बर' जाथिनि थाखाय जोङो जाथिनि थाखाय जों खामानि मावदों। आं उदालगुरि दख'रा आबसुनिबो आङो नेहाथारि जाबोदों। बै समनिफ्रायनो आं जाथिजों लोगोसे जाथिनि बिभिन्न खामानियाव आं लोब्बा थाबोदों आरो बिनिफ्राय आङो जेला फरायसा हान्जानिफ्राय आङो बारग'नानै आंनि फालांगियाव आं खामानि मावदोंमोन। बे फालांगिनिफ्रायबो आङो बिभिन्न
मानि आंनि खेमन्थ्रानिफ्राय आं रायजोफोरनो आं जोंनि बर' जाथिनिल' नङा जोंनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय जों खौसेथियाव थांना थानो थाखाय आरो जों दुखिया मानसिफोरखौ बोरै सहाय खालामनांगौ आं बिदिनो होबोदों। नैबे दा नोंथांमोननि जिखिनि सोंनाय जिहेथु जे राजखान्थिनि सम सफैदों बे हिसाबै खिन्थु आं बेखौ राजखान्थिनि थाखाय मुलाम्फानि थाखाय नङा आं गोदोनिफ्रायनो आं बर' हारिखौ जौगाहोनायाव बा हारिमुखौ जौगाहोनायनि थाखाय आङो बेफोरबायदि मुवाफोरखौ आङो दामग्रा देग्राफोरखौ आं होबोदों। बोसोरफ्रामबो बैसागु जायो बे बैसागु बोथोराव बिभिन्न' गामिनिफ्राय आंनाव फैयो आं बिदिनो दामग्रा देग्राफोरखौ होबोगासिनो दङ। दिनै मोनसे खोब जोंनि बनगुरुम दख'रानि थाखाय मोनसे जारिमिन सान होनना बुंनांगोन। जोङो बारा गोबाव जायाखै सप्तासेसो जादों बे गुसुं समनि मोनसे सारनिसिम जोङो अनसुंथाइ बिलाइ गथायदोंमोन। जोंनो जिहेथु फैबाय थानाय नभेम्बर दानाव आसाम सरकारा बानजायनायाव एबा आसाम सरकारनि बानजायनायाव बागुरुम्बा मेगा डान्स इभेन्ट बे इभेन्टखौ लोब्बा लानानै गुबुन गुबुन जिल्ला गुबुन गुबुन दख'रायाव माखासे सोलोंथाइ बादा सोलिगासिनो दङ। दा थिग बेबायदिनो जोंनि बनगुरुम दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि सिङावबो जोङो गासै 150 जनसोनि माने बिनि सायाव आङो मोनसे अनजिमाखौ बुंनाय जादों बिनि सायावनो जागोन। दा बेखिनि अनजिमाखौ लानानै जों दख'रानिफ्राय दैथायहरनो थाखाय हाजासे नाजादों आरो बे इभेन्टखौ लानानैनो जोङो सारनिसिम मोनसे अनसुंथाइ बिलाइ गथायदोंमोन आरो बे अनसुंथाइ बिलाइनि बायदि सारा जों जिखिनि बिदों माखासे मानि खाम सेरजा बिदिनो सिफुं जथा जाबस्रिंनिफ्राय आदि लानानै जिखिनि जोंनो नांगौ बेसाद बेखिनि आगजुखौ सारा जोंनो जिबायदि बिदों माने मोनसेबो आद्रा दोनाखै 100% माने फुलफिल खालामदों। बिनि थाखाय समाज सिबियारि जाहा मेनन मोसाहारि सार बिथांनिसिम आं दख'रा आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो। बेखिनियानो।